मेट्रिक आनजाद लिरनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। HS आनजाद उथ्रिखांनायनि उनाव साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरा गोजौ सोलोंथाइ लानायनि थांखिजों मोजां कलेजाव फरायनो थाखाय हाथास जायो। BA डिग्रीनि थाखाय जानांगौ नोंथांमोना मोजां फरायसालि नागिरनानै गोनो गोथो। थारैनो फरायसाफोरा गोनो गोथोआव दंमारोब्ला बे गोनो गोथोखौ दिनैनिफ्राय गारदो। मानोना बे खेबाव फरायसाफोरनि थाखाय मोजां खाबुखौ लानानै 2026 आरो 2027 बोसोरनि थाखाय मुं थिसननायखौ सोलिगासिनो। तामुलपुर जिल्लानि खैराबारियाव देग्लायसो गोदानै गायसनजानाय डक्टर बासिराम बर' मेम'रियेल कलेजआ बे खेबाव आखा-फाखा फोरोंगिरिफोरजों लोगोसे माखासे गोनां गियानलु आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो नेनानै दं। डक्टर बासिराम बर' मेम'रियेल कलेजआव मुं थिसनोब्ला बाङाइ मासुलावनो गुन गोनां थाखोआरि सोलोंथाइ लानायनि खाबुफोरजों लोगोसे गाहायाव होनाय गियानलु आरो गुन गोनां उफ्रा सोलोंथाइफोरखौ मोननो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समफोराव बे फरायसालिमायावनो B.Ed आरो D.Led नि कर्सखौबो लानो हानायनि खाबुखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामदों? बेफोर मोजां खाबुफोरजों लोगोसे गुन गोनां सोलोंथाइ लानो थाबैनो मुं थिसनदो डक्टर बासिराम बर' मेम'रियेल कलेजाव। मुं थिसननो थाखाय बांसिनै मिथिनो 6000344997 आरो 7002146204 नङाब्ला 7638008149 जानबुं अनजिमायाव थाबैनो सुलाद लादो।